आरो सोरबाफोर खाना दोनदोंबाबो एसे थाबनो खोनाथों आंबो दुखिया मानसि दा नै आंना फिसायाबो दा गोजानावसो थायो एसे खस्थ' खामानिबो मावनो हाया एक्सिडेन्ट जानानै आथिङाबो लेंग्रासो एसे मोजाङै मोजां सोरबाफोर नुयोबा अननानै खोन्थाहरदो आरो सोरनिबा बारिफ्राव हाबनानै मैगं थाइगं नस्थ' खालामदोंबाबो आं फैसा होनानै लायगोन आरो मालिकाबो जोंना उल्था फाल्था दसेबा नै गुरु बदली गुरु লাগিব নহ'লে गुरुथ' पाले माने तोते लोभी मुख पैसा दिबि इदि नांबाय आरे ओमफ्राय आंथ' जेबो उफाय गैया आंना नै दा हाबो गैया हुबो गैया मालायनि हायावसो थानाय मा खालामनानै हरगोन आंलाय फिसाफ्राबो उन्दै उन्दै साथाम गोजान आं दिनै बेसे खस्थ' खालामनानै मोसौखौ मोनगौबा नागिरदों मालायनि मोसौ दिनैसिम नुनो मोनाखै दिनै बिफायाबो थाबाय थानो हाया बिफायाबो खस्थ' मस्थ' खामानि खस्थ' मावनो हाया लासै लासै बिदिनो सोरनाबा थोरसि लथा सुहैनाय अबेबा हटेलफ्राव आथा नाहैनाय बिदिसो थायो जुर खामानि मावनो हाया नालाय एक्सिडेन्ट जाखांबाय नालाय दा फिसाफ्राबो नै फरायनाया देरबोगासिनो बेबो न'आव थाबाय थाबा जेबो जायाना जायाथ' आरो हेल' लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय नोंथांमोननो गिबि गिबियावनो आं जासिलायबाय दिनैहाय आङो नोंथांमोननोहाय मोनसे ओरैबायदि माने दुखुनांथाव भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनै लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा गामिया जाहैबाय गोजोनपारा गगामुग हालामनि सिङाव थानाय नोलोबारि पन्सायतनि सिङाव थानाय बे गोजोनपारा होननाय गामियावहाय माने मोसौआ गोमादों दिनैसिम माने सानथाम सानब्रै जाबाय ना माने सोरबा खावना लांखो ना माखो दिनैसिम नागिरबाबो मोनाखै खिन्थु न'खरनिफ्राय बुंनाय बायदिब्लाथ' ओरैबायदि दुखु आरो मोसौआबो जादोंमोन माने मालायनिसो मोसौमोन भारासो लाबोदोंमोन जाहैबाय दामाने ना मा जाखो मा माखो ना सोर खावना लांखो दा बेखौ मिथिया दा न'खरनि मानसिया ओरैबायदि नागिरबाय जेरावबो नागिरबाय खिन्थु मोनाखै दा आङो बेखौनो नोंथांमोननो न'खरनि मानसिजों आङो रायज्लायनानै दिन्थिनि बा बिथांमोनहा मा बुङो मा मायो नोंथांमोना जायखिजाया खोनासंहरना लाग्रोदो आरो बिनि उनाव आङो लास्टआव जोबनायाव माखासे बाथ्रा बुंनि आरो बिथांमोना गिबि गिबियावनो मा दुखु फोरमायदों बेखौ नोंथांमोना आं गिबि गिबियाव दिन्थिग्रोनाय नङा होमबा नोंथांमोना जायखिजाया नैबे भिडिअखौ जोबजासे नायनानै लाबानो जाबाय मोसौआ आरो सोरनिमोन आरो मोसौआबो मालायनिसोमोननो दा माने मोसौ मालिकाबो मा बुंदों मा बुङाखै आं बेखौ एसे दिन्थिलांदों आरो गिबि गिबियावनो आं नैबेखौ बुंनाय माने मोसौ सिखाव आरो बायदिसिना सिखाव जोंनाव बिराद बांद्राय जाबाय थेवब्लाबो गिबि गिबियाव आङो नैबे मोसौ गोमाजाग्रा मालिकजोंहाय मा दुखु फोरमायदों आरो मा बुंगोन बेखौ आं नोंथांमोननो गिबि गिबियावनो खोनासंहोग्रोनि नङा होमबा नोंथांमोना जायखिया थांफाग्रोदो बिदिब्ला बेनो जाहैबाय नै ओरैजाय आं नैबे लामाजों फैदोंमोन दै बेनो जाहैबाय न'आबो जाहैबाय माने बिसोर मालायनि हायावसो थायोनो आंनि दानि खोनानायाव आं बेखौबो सोंगोन न'नि अबस्थाखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आरो न'आबो मालायनिसोखा जाहैबाय बिसोर ओरैनो भारा बायदिसो थायोमोन जाहैदों बे जाहैबाय बिहाव आरो जाबावबाय बिहा माने हौवायाबो गैबावानो बाहेरायावसो थायो जाहैबाय गोबाव जाखो गोमानाया आंनाथ' मोसौआ 7 थारिख खालिनो गोमादों 7 थारिख खालि जोंहा बिहावनि एसे खामानि दंमोन नालाय मोसौआथ' मालायनि भारा लाबोनायसोमोन ओमफ्राय बे मोसौ भारा लाबोनायनि नामा फरकास आरोना ओमफ्राय उपाधिखौथ' मा होनो मिथिया फरकास आरो नामा ओमफ्राय बे फरकासनिखौ मोसौखौ सेमोननो लाबोदों जोंहा सिखायनानै इयावनो खिथि बोसोरसे मावबाय ओमफ्राय आरो देग्लायबो मावनो होननानै जोंहानि सिखायनाय नालाय देग्लायनो मावनो होननानै जोंहा लाखिफिनदोंमोन आरो ओमफ्राय जोंहा बिहावनि बस खालि आङो मोसौआ जेरावबो थांखाया गोदाननिफ्रायनो इयावनो जायगायानो इयावनोखा नालाय हगारो इयावनो दसे मालाबा 12ता 1तासिम खायो ओमफ्राय गांसो गैया नालाय दा देग्लायथ' अखाबो गैया ओमफ्राय हगारो दसे होमबाबो फैफिनो हगारो फैफिनो सानफ्रामबो हगारा आरोना साननै सानथाम खायो मालाबा फुंनिफ्राय हगारो खामानि बेस्थ'बा मालाबा गथ' गथाय अबेबा थाङो गथ'फ्राबो नायस्लाबनो हाया होननानै आं हगारो दसे ओमफ्राय दा सुनिबार खालि बिहावनि जेंग्रायाव बिहावनि खामानियाव आं थांदोंमोन आरो बे थांनायावनो ओइदिनखालि आङो सानावबो फैनो हायासै नायनोबो ओमफ्राय फिसाला गिदिरखौ थिनहरदोंमोन आङो फिसालाफोर उन्दै गोजा नालाय इसोरथ' नायस्लाबनो हाया ओमफ्राय मालायनि मोसौ आदि लाबोनाय मासे दंबावो बे मोसौ आदिखौल' खादों नालाय गोदान नालाय इयो बैसोरथ' न'आवनो थाखायो इसोरखौ दोस्लायनानै बे मासेखौ दोस्लायनानै थांफिनबाय इयो गथ'आ ओमफ्राय थांफिनना आं मोसौ मानैखौ नुदोंना नुवाखै होनबाय मोसौ मानैया दैमा जिङाव दंखोमालै दैमा जिङाव बिराद थाखायो नालाय दैमा जिङाव दंखोमा होनबाय ओमफ्राय बिदि होननायाव दे होमबालाय आं दा मोना थांगोन बिदि होननानै बेलासे 4तासो जाबायमोन खोमा सान हाबहां आरोना खोमसि रोमा रोमि फैनानै नायफैबा मोसौआनो गैया आरो गुथे मेफालिफोरना मोसौजों थाखायो इसिना मोसौआ सिगां फैबाय जोंना मानो गैया दिनै होननानै नागिरना ओमफ्राय मालिकआ गावनि मोसौखौ ज' होबोनानै बै माबायाव नाराबारियाव आलिसायाव जिरायना दं दै खोमसि रोमा रोमि 4ताबाथ' सान हाबखायनो ओमफ्राय बिदिनो जिरायनानै बैयाव जोंना मिल ड्राइभार होननाय दं आरो दै नामखौ मा होनो मोनथिया ओइ सबिननि बिगुमै बेजों जिरायना रायलायबाय थाबाय
ओमफ्राय इदिनो बाय ओइ गगाय आमार गुरुथ' कट इदिनो नांबाय दे मोसौआ मालाबाबो ओरै थांखाया नालाय खिथ्थियाव थाङा नै सेमोननो लाबोनाय मोसौ गोदाननिफ्रायनो हगारना थानाय खिथ्थियाव ओरै थाङा ज' फैखायो जानानै खिथि आनिबो लागे होनबाय खुनु खोथायानो गद गैया ना मालिकनि ना सोरनि दा आं बेखौ बुंनो हाला आरोना सोरबाफोर नुदोंबा नुसनबायदोंबा हालिसे मोसौखौ मोजाङैनो मोजां सोरबा नुदोंबा खोन्थाहरदो आरो सोरबाफोर खाना दोनदोंबाबो एसे इदि थाबनो खोनाथों आंबो दुखिया मानसि दा नै आंना फिसायाबो दा गोजानावसो थायो एसे खस्थ' खामानिबो मावनो हाया एक्सिडेन्ट जानानै आथिङाबो लेंग्रासो एसे मोजाङै मोजां सोरबाफोर नुयोबा अननानै खोन्थाहरदो आरो सोरनिबा बारिफ्राव हाबनानै मैगं थाइगं नस्थ' खालामदोंबाबो आं फैसा होनानै लायगोन आरो दा जेनेबा नोंनि बायदिबा मालिकआ जेनेबा बे मोसौ गोमानाय सिगां माबाफोर होनदों नामा नोंखौ मालिकआ इदि होनदों माने मोनाथारबाय मोनानानै आं बोरै थांबावगोन आंहाबो गोसोआ मोनसे बिराद दावत दं मालाबाबो मोसौआ ओरै थाङा ओरैसो फैखायो सेमोननि मोसौ जेरावबो थांफेरा इदिनो गोदाननिफ्रायनो हगारबाय थायो आं नुवाखै आं माबोरै केस होनो आंनि मेगनजों नुबानो आं केस होनो हायो आं मालायखौ जानला मेनला केस होनो हाया नांगौबा नोंनो हो नों नुदों नालाय नोंनो हो ओमफ्राय आं होनो हाया बेखौ होननानै बुंदों आरो आं केस होनो हानाय नङा ओमफ्राय नों सोंहैदोंमोन सोंहैदोंमोन जोंना हौवायाबो सोंहैदों ओमफ्राय आंबो सोंहैदों जोंलाय मानो खानो मालायनि मोसौखौलाय जों सेमोनसो खादोंमोन सेमोन जोंहा खिथि दंमोन देग्लाय खायाखै इदि होनना बुंदों आरोना आं रायलायनायाव ओमफ्राय बिहावाबो सोंहैदोंमोन बिहावाबो होनदोंनो मिथियालै आं सोरनि मोसौ होना हरदों आरो इदि होनदोंनो आरो ज' बिराद मोसौ थाङो नालाय सोरनि मोसौ मोनथियाथ' आरो दा आरो आं मेगननिफ्राय नुवाखै मालिकखौ मा होनना केस होनो मालिकआबो जोंना उल्था फाल्था दसेबा गुरु बदलि गुरु লাগিব নহ'লে गुरुथ' पाले माने तोती लबी मुख पैसा दिबी इदि नांबाय आरे ओमफ्राय आंथ' जेबो उफाय गैया आंना नै दा हाबो गैया हुबो गैया मालायनि हायावसो थानाय मा खालामनानै हरगोन आंलाय फिसाफ्राबो उन्दै साथाम गोजान आं दिनै बेसे खस्थ' खालामनानै मोसौखौ मोनगौबा नागिरदों मालायनि मोसौ दिनैसिम नुनो मोनाखै दिनै आदा मास बारलायलांबाय ओमफ्राय दा जेनेबा माबाया मोसौ मालिकआ दायो जेनेबा गोमानाथ' गोबाव जाबाय दा मैया दाख्लैफोर माबाफोर बुंदों नामा जेबो होनफैयाखै ना मालिकनि साल ना सोरबाफोर हमना दोनदों ना खाना दोनदों बेखौनो आंनो दा नांगौ आरो ना खाथि खालायाव सोरबाफोर हमना दोनदोंबा खोन्थाहरथों आरो होमबा दा जेनेबा मालिकआ जेनेबा मैयाबो फैयाखै दाख्लै फैयाखै जेनेबा गोमानाथ' 15 दिनानो जाबाय खोमा नङा होमबा हरबाय थायो दिनै माबा जाबाय 7 थारिखआवनो मोन नालाय दिनै 22 थारिख जाबाय 22 थारिख जाबाय जेबो होनाखै मा मालिकआ जेबो होनफैयाखै ओंखायनोथ' आङो सानदों आरोना एसेफोर अबाफोर खाथिफ्राव खादोंबा अननानै नुदोंबा खोन्थाहर मासेया गुफुरथार मासेया जारेंरें मुगा खालारा मोसौखौथ' नुबानो सिनायखागोन ओरैजाय आंजों एसे रायलायनि आंनि बायदिबा जेनेबा मोसौखौ मालिकआ माबायदि होनदों नोंखौहाय जेनेबा मोसौखौ मालिक आंबो मोजां सिनायनाया मोसौखौ बे बुंदो आंनि न'आव थांनानै आंजों थाङो आरो थांनाया होमबाबो हाबैबाबो कि करिम होनना बुंदों आंलाय मा मिथिबावगौ होनना बुंदों कि करिम दा आंजोंबो लोगोआव गैया बिहामजो फिसालाया मालायनि हायावसो थाहैदों दा बेखौनो बुंनांगौ मा खालामो मा खालामा आं दा जेबो बुंनो हाया होनना बुंदों आरो आदसा दा जेनेबा नोंनि बायदिबा ना मालिकआनो लांदों ना माबायदि सानो नोंलाय आंनि बायदिबा मालिकनि साल बादि मोनदों आङो बे बाइक लानानै बै नुदोंबा बियो होलांनायखौ नुदोंबा मानो होना हराखै बियो दा लाबोनांगौमोन मोसौआ आंसो होना लाबोदों होननानै सोरबाफोर सोरबा सासे मानसि होदोंमोन होननानै बे लाबोनांगौमोन बियो मोसौखौ बिदि आरो दा जेनेबा नोङो मा जाजानो लुबैयो मोसौखौ मोनफिनथों दंबा खाथिफ्राव दंबा आरो सोरबाफोर खाना दोनदोंबा खाथि खालाफोर सोरबा खाना दोनदोंबाबो खिथाहर सोरबा जुदि खाफ्लांबायदों आरो ना दा जेनेबा नोङो सोरबाफ्रा जुदि अबाफोर जायगायाव सोरबाफ्रा खानानै दोनदोंबा नों मा बुंनो सानो सोरबाफोर अननानै बिदिनो खोन्थाहरबा आङो बिदिनो बारि बुरिफ्राव हाबदोंबाबो हाबाखैबाबो सोरबा मोननानै डिस्टार्ब खालामनायाव खाना दोनदोंबाबो आं मोनफिनजानो लुगैयो आंनिसिम खोन्थाहरजानो लुगैयो नांगौबा आं एसे खरस होगोन एसे खरस होगोन आरो आंबो दुखिया मानसि जेबो उफाय गैया नै गथ'फोर 3 दं उन्दै बिफायाबो थाबाय थानो हाया बिफायाबो खस्थ' मस्थ' खामानि खस्थ' मावनो हाया लासै बिदिनो सोरनाबा थोरसि लथा सुहैनाय अबेबा हटेलफ्राव आथा नाहैनाय बिदिसो थायो जुर खामानि मावनो हाया नालाय एक्सिडेन्ट जाखांबाय नालाय दा फिसाफ्राबो नै फरायनाया देरबोगासिनो बेबो न'आव थाबाय थाबा जेबो जायाना बेखायनो दा सोरबाफोर नुबाय बायदोंबा खोन्थाहर आरो मालिकनि सालबाथ' साल बे गैला आरो गोजानाव थांबाय आरो सोरबाबो खाथि खालायाव खाना दोनदोंबा अननानै खोन्थाहरबाय आरो आं एसे खरस होगोन नायनानै होगोन आरो आं खरसखौ नोंथांमोनहा
खोथाखौ खोनाबाय जानांगौ नङा होमबा माने माखासे खोथाखौहाय जा बिनानावा बुंनानै लाबाय माने मोसौआबो जाहैबाय मालायनिसोमोन जाहैबाय माने मा जाहैबाय मोसौआबो मालायनिसोमोन दा आरो मोसौ मालिकआबो बुंदों जाहैबाय मोसौखौ माने आमोखाया लांदों आमोखाया लांनायखौ नुनानै माने बुंबाय जाहैबाय बिस्राखौहाय केसो होननानै दा खोथाया बेसेबां सैथ' बेसेबां असैथ' बेखौथ' मिथिया नङा होमबा बेसेबां सैथ' बेसेबां असैथ' बेखौथ' दा जोंबो मिथिला दा माने बिथांमोननि न'नि अबस्थाखौ नायोब्ला बिराद माने दुखुनांथाव आरो माने बेराफारसे हौवायाबो माने एक्सिडेन्ट जानानै एसे माने लेंग्रा आरोना दा टटेलि माने मोजांखौनो थाबायनो हाया नोंथांमोना नुबा मिथिगोन ओंखायनो आङो नैबेखौ बुंनाय आरो सोरबाफ्रा जुदि हसा हसि जुदि खानानै दोनदोंब्ला न'खराव बा सोरनिबा न'आव बा बारियाव माबा मोनसे उपद्रब खालामनायाव सोरबाया जुदि खानानै दोनदोंब्ला आंबो खावलायबाय बिनानावनि जानानै नोंथांमोनहा निस्सय माने खिन्थिहरफिन बा खोन्थाहरफिन मोसौआथ' मा मिथिनो नङा होमबा माबा मोनसे खालामबाय थेवब्लाबो जेनेबा साननै सानथाम खाबाय बिस्राबो बिराद माने मेन्टेलिटि माने प्रेसार जाबाय बा थ्रेसार जाबाय बा ओरैजाय मालिकजोंबो माखासे खोथा रायलायबाय मालिकआ बुंदोंनो माने मोसौनि बदल मोसौ हरफिननांगोन होननानै बिथाङाथ' बुंबाय दानि माने अबस्थायानो गाज्रि आंहा आरो हौवायाबो जाबायदि खामायनांगौ बेबायदि खामायनो हाया माने एक्सिडेन्ट जानानै आथिङानो लेंग्राखा बे बेलायाव बिनानावा रिकुवेस्ट खालामदों बेनिखायनो आंबो खावलायदों आरोखि जुदि सोरबाफ्रा बायसान्स जुदि बबावबा सोरनिबा बारियाव माबा मोनसे उपद्रब खालामनायाव जुदि खानानै दोनदोंब्ला नोंथांमोनहा खोन्थिनानै हरदो बिथांखौ अननानै जानि बे बिनानावखौ अननानै आङो बेखौनो नोंथांमोननो नैबे भिडिअखौ लानानै आंबो खावलायबाय जुदि सोरबाफ्रा जुदि दोनो अबेबाफोर जुदि दोनदोंब्ला खानानै दोनदोंब्ला न'खराव दोनदोंब्ला आं माने खोन्थाहरनो थाखाय खावलायबाय बयखौबो आरो नोंथांमोनहा नैबे भिडिअखौहाय हाजासे हायो शेयार खालामना हो जाहाथे जुदि सोरबाफ्रा जुदि बिथांमोनहानि मोसौ होननानै जुदि मिथियाखै बा सोरनिबा मोसौ होननानै जुदि मिथियैनि बेलायाव जुदि खानानै दोनदोंब्ला जाहाथे बै जाय मानसिया मोसौ खानानै दोनग्रा बा अबेबा लांनानै दोनखुमाहैथ'दों जेनेबा गावनि उपद्रब खालामनायनि बेलायावहाय जुदि बे भिडिअखौ मोननानै जाहाथे नोंथांमोनहा नैबे बिनानावनो बे मोसौखौ गुरायनानै हरफिनो आरोखि आंबो खावलायबाय आरो आं जोबनायाव नैबेखौनो बुंनोसै बिथांनि जाबायदि जा बिनानावनि अबस्थाखौ नुनानै आरो जा नैबे बिनानावा दायो जाय जायगायाव थायो बेबो जाहैबाय मालायनि हा आरो मालायनि न'आवसो माने थायो आरोखि ओंखायनो दा आङो बयखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय खावलायबाय जाहाथे सोरबाफ्रा जुदि अबेबाफोर खानानै दोनदोंब्ला गले गले होनबाय आङो नोंथांमोनहा जायखिजाया हरफिनलायनायखौ आंबो लुगैदों आरोखि ओंखायनो आङो जोबनायाव नैबेखौनो बुंबाय मा खालामनो माने मानसिनि बेलायावहाय सोरबाया सानो मोनसे सोरबाया मावो मोनसे बेनिखायनो आङो बुंबाय आरोना बिनानावनिखौ मोखांखौ नायनानै बा जा बे बिनानावनि जिथुनाखि कन्डिसनखौ नायनानै नोंथांमोनहा मिथिबाय जानांगौ बेनिखायनो सोरबाफ्रा जुदि खानाय दोनबाय बायदोंब्ला मोसौखौ गुरायहरफिननो थाखाय आंबो खावलायबाय ओंखायनो आं भिडिअखौ नैबेखिनिखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोनहा माबायदि सानो माबायदि मोनो मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना हो आरो बेफोरबायदि भिडिअखौ नुयोब्ला माने दुखु नाङो आरो गोसोआव माने बिराद गाज्रि मोननाय फैयो आरोखि आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय दे नोंथांमोना भिडिअखौ हायोबा हाजासे शेयार खालाम आरो जायहा बै मोसौखौ खाना दोनदो बेबो जाहाथे मोनहैयो बा मिन्थिनानै मोनो आरोखि